साननैसो सिगां बारग' EM महेश्वर बसुमतारी बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाज्रि बिमुं सुनायाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि जानानै बिथांनि फारसे गोख्रों सोंखारिदों। मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथाङा बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया। बियो मोनसे बेसलेस बिबुंथि होदों। दा बिनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्राय गोख्रों रावजों बिथांखौ जाहाथे दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे बे रोखोमनि नोजोर होनानै बाथ्रा बुंनायखौ दोनथ'नो थाखाय जोङो सिगांग्रो खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि इतिहास, दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ बिथाङा मोजाङै फरायनानै नायथों। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्राफोरखौ मोजाङै बुंनो थाखाय बिथांखौ आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों। दुलाराय बर' माहारिखौ मुलुगाव जौगासार खालामनायनि अहरह खामानि मावबोनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावथांखि हिसाबै खामानि मावबोदोंमोन। आरो बेयाव दिनैसिमबो दुलाराय बर' माहारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सानफ्रोमबो सान आरो हर बाथ्राखौ सानो। आरो बेयावहाय जोङो जोंनि मावखुलियाव थानानै बर' हारिखौ दानाय, बर' हारिखौ गोजौ फारसे लांनाय, राजखान्थि बिथिङाव, रांखान्थि बिथिङाव, समाजखान्थि बिथिङाव, सोलोंथाइ खान्थि बिथिङाव बारायनो हानाय जोंनि मावखुलियाव जोङो खामानिखौ मावनो हायो। दा ओंखायनो बिथांखौ गोख्रोङै आङो सोंखारि बावबाय जाहाथे फैबाय थानाय समाव बे रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादनि फारसे अजदखौ जाहाथे दालाबो। बिथां महेश्वर बसुमतारी आरो बुंबावदों दुलाराय बर' फरायसा आफादा कमप्लिट मोनसे राजखान्थियारि हान्जानि मोनसे दोलो हिसाबै जानो थांगासिनो दङ होननानै फोरमायदों। दा बेखौबो जोङो अजद दिखांदों बिथांनि फारसे। मानो होनब्ला बड'फानि जा बुंनाय, बड'फानि जा मावनाय, बिनि बाथ्राफोरखौ बिथाङा मोजाङै लेखाखौ फरायाखै। दा बेनिखायनो बे बाथ्राखौ बिथाङा दिनै बे रोखोमनि बुंफैनो गोनां जादों। आरो दिनै BTC इलेक्सनाव कमप्लिट BPF दोलोआ जेनगोनखाय जोंनि बर' माहारिनिफ्राय 100आव 100% बर' भट मोनै जानायगोनखौ नुहुरनानै बिथाङा दिनै संखिखांनानै जोंनि फारसे नोजोर बोनानै जोंखौ समाजनि गेजेराव गुबुंले खालामनो थाखाय नाजादों। बियो मोनसे बेसलेस बिबुंथि बिथांनि। दा ओंखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बै समाव बुंनानै गालांखानाय बाथ्राफोरखौ मोजाङै बिथाङा फरायनानै लाथों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लिरनाय आर्टिकेलफोरखौ बिथाङा मोजाङै फरायनानै लाथों। दा अब्लाना बिथाङा मोजाङै मोनथिगोन। आं बेखिनि बाथ्राखौ बिथांखौ खावलायहरदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे अबस्थासिम बर' हारिखौ बोरै थेर बेथेरनिफ्राय खौसे खालामनानै बे थासारिसिम, बे अबस्थासिम, बे समसिम बोरैहाय लाना फैनो गोनां जादों। थांनाय गोलाव बोसोराव BPF दोलोआ जुदिहाय दुलाराय बर' माहारिखौ अनसायनानै बिनिनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फरायसा आफाद हिसाबै थानानैनो खामानि मावबोनायाव जुदि लुबैजादोंमोनब्ला बिथांमोना बे दुलाराय बर' फरायसा आफादनो मा खामानि मावनानै होखो। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंदों मेन स्ट्रिमनिफ्राय जायखारनानै थांबाय। नाथाय बिथांमोनाबोथ' बै समाव गावसोर बर' हारिखौ मोनसे गोजोर आरो गेरेमसा खालामनो थाखायनो सत बांसा लानानै दिनै BTC दाफैदोंमोन। दिनै BTC दाफैनानै बर' हारिनि मावनांगौ, बर' हारिनि जा आसा सिमां, बै सिमांफोरखौ मानो फुलफिल खालामनानै होआखैसै। दा बेखौ नायोब्ला बिथांमोना जोंखौ दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुंनायाव जोङो बियो कमप्लिट मोनसे बेसलेस बिबुंथि होननानै आङो सानो। फैबाय थानाय समाव महेश्वर बिथाङा बे रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादखौ आरोबाव सोंखारिनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ लानानैनो बर' समाजखौ मोनसे बोखावनो नाजानाय बिबुंथिफोरखौ होयोब्ला जोङो बेखौ भारतआ जिहेतुके गणतन्त्र मोनसे हादोर, बे गणतन्त्र हादोराव जिखिनि आयेननि बेबस्थाफोर दं, बै आयेननि बेबस्थाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो निस्सय उदालगुरि जिल्लानिफ्रायबो जोङो लागोन। बेखौ आङो दिनै फोरमायो।